थामथि क'क्राझार जिल्ला रोंगौसा सायख' आनजादखौ दिनै खुंफुंबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गुनगोनां सोलोंथाइनि माव बिथांखिखौ बिथा खालामनानै थांनाय 2022 मायथाइनिफ्रायनो खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायनि थामथि क'क्राझार जिल्ला रोंगौसा सायख' आनजादखौ दिनै खुंफुंबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। मख'जाथावदि थाखो 6निफ्राय थाखो 8नि फरायसाफोरखौ लानानै जिल्लानि सिङाव थानाय मोन 21 दख'राफोरनि मोन 58 आनजाद मिरुआव खुंफुंजानाय बे जिल्ला रोंगौसा सायख' आनजादाव गासै सा 5931 फरायसाफोरा आनजाद लिरो। बेनिनो थाखो 6नि सा 2256 आरो थाखो 7नि सा 1908 आरो थाखो 8नि सा 1767 फरायसाफोरा आनजादाव जिरायो। दिनैनि बे क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव खुंफुंजानाय थामथि क'क्राझार जिल्ला रोंगौसा सायख' आनजादखौ दतमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव सोंथि बिलाइ बेखेवजेननाय हाबाफारिखौ लानाय जायो। दिनै बे सोंथि बिलाइ बेखेवजेननाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिर नार्जारि, दतमानि बिइअ रजंगोरा बसुमतारि, दतमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि फुलमन ब्रह्म आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मावबिथांखि बेनो जाहैबाय गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय आरो आदब आरो गुनगोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो खामानि मावबाय थानाय जादों आरो बे गुनगोनां सोलोंथाइनि मिशनखौ गोख्रोंसिन खालामनांगौनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंबाय थानाय जादों आरो बे मिरु रोंगौथि सायख' आनजादखौनो आरोबाव गोख्रोंसिन खालामनांगौनि थाखाय दिनै जिल्ला लेभेलाव बेखौ खुंबाय थानाय जादों आरो बेबायदिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै 8 डिसेम्बर 2024 खालाराव गावसिनि थामथि जिल्ला रोंगौथि सायख' आनजादखौ खुंदों। दा बेयाव फैना मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना आंखौ बेखेवगिरि हिसाबै सोंथि बिलाइ बेखेवगिरि हिसाबै हांख्रायनानै लेंहरदों आरो बे समाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाहोना जाबाय थांनाय 10 बोसोरनि सिगांनिफ्राय जि मोनसे थासारिया फैयाखैमोन, नाथाय बे 10 बोसोरनि उनाव दिनै ओरैबायदि थासारि फैबाय बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गावनि गथ'फोरखौ थिनहरनायजों लोगोसे बिथांमोना दिनै मिरु आरो जिल्ला थाखोआव जि मोनसे मिरु सायख'थि आनजाद खुंबाय, मिरु रोंगौथि सायख' आनजाद आरो जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद खुंबाय। बे बिथिङाव दिनै दिथागिरि बिथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ दिनै फुंनि 8 बाजिनिफ्रायनो गावबा गाव सेन्टारावनो होंगो दोंगोयै दिनै दोनफैनायखौ नुनो मोननाय जादों आरो बियो मोनसे जोबोद मोजां खोथा। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिम ओरैबायदि मोनसे बर' समाजाव थासारि दङ जायनिखि बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बर' बिजों नाङैनो दिनै नेग्लेक्ट खालामनो नागिरो, बिथांमोना थाबथा होनानै बाथ्रा बुंनो नागिरो। दिनै बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो फोरमायनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव। दिनै जोङो गोबां माखासे डाटाफोर बुथुमबाय थानाय जादों आरो बै डाटाफोर बुथुमनायाव जों बेखौ नुनो मोननाय जाबाय जाय बर' बिजोंखौ दिनै माखासे बर'नि थाखोनि सुबुंफ्राबो दिनै नेग्लेक्ट खालामो, माखासे नासयो। बै बर' बिजोंनिफ्रायनो दिनै बर' फरायसाफ्रा फरायलांनानै दिनै साइन्टिस्ट जाहैनो हानाय मोनसे थासारि फैबाय आरो दिनै जोङो एसामिस आरो गुबुन बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ जेसेबांखिनि साइन्टिस्ट जानो हानाय नुदों, नाथाय बर' बिजोङाव फरायनाय बर' फरायसाफ्रासो दिनै साइन्टिस्ट जानो हादों। दा बेखायनो बिजोङा साइन्टिस्ट जानायाव, बिजोङा गावनि थांखिखौ सुफुंनायाव, बिजोङा सासे गथ'खौ फुंखा सुबुं खालामनायाव जेबो मोनसे फेक्टर नङा। दा बेखायनो दिनै 25 लाख बर'फोरनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरदों जे फैबाय थानाय समाव बर' बिजोंजोंबो बांसिन बर' फरायसाफ्रानो साइन्टिस्ट जाहैगोन, मोजां मोजां सुबुं जोङो सोरजिनानै लानो हागोन। दा बेखायनो बिजोंखौ लानानै जि मोनसे नेग्लेक्ट खालामनाय बे जाहाथे जोंनि बर' समाजनिफ्राय गोमानांगौ। टेलेन्ट सार्चनि जाफुंसारनायाथ' बिराद मोजां होननानै बुंनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 15 डिसेम्बर खालि 9थि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंगोन, 9 टेलेन्ट सार्च आनजादखौ खुंगोन। जा बे थांनाय 10 बोसोराव जों बेखौनो मोनदांबोदों जे जोंनि जाय फरायसाफ्रा थाखो 9 आरो 10आव टेलेन्ट सार्च आनजादाव बाहागो लाफैदोंमोन, बै बिथांमोनानो दिनै निट आनजादखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों, JEE आनजादखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों, क्लेट आनजादखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों, केट मेट आनजादफोरखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों। आरो बेबायदिनो बावैसो सान सिगां जे आसाम सरकारा ADRE खुंनायनि गेजेरजों जि साख्रि थिसनबाय, बेयावबो गोबां बर' बिजोंनि फरायसाफ्रानो साख्रियाव उथ्रिसार जानो हादों आरो बिथांमोना दिनै साख्रि मोननो हादों। मानो होननानै बुङोब्ला बर' बिजोङाव फरायनाय गासिबो फरायसाफोरखौ जों फारफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा खालामनो थाखायनो टेलेन्ट सार्च आनजादखौ बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय जादों। दा बेखायनो मिरु रोंगौथि सायख' आनजादनिफ्राय जि मोनसे फिथाइ मोनबाय, बे फिथाइखौ जोङो बुंनानै फोजोबनो हानाय नङा आरो बे फैबाय थानाय समाव
बांसिननिफ्राय बांसिन बिनिफ्राय मोजां फिथाइ मोनगोन बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा अराय फोथायो। नंगौ जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि खेबनि थाखाय रोंगौसा सायख' आनजाद बेखौ जोङो दिनै दतमा आनसलिक कमिटि एबसुनि सिङाव दतमा गार्लस हाई स्कुलनि जोङो बे दिनै बेवहाय बेखेवनाय जिखिनि हाबाफारि बेखौ जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि अबिद नार्जारि आरो लोगोसे दतमा निनो बिअ मानगोनां रजंगोरा बसुमतारी सार बिथांमोनखौ लाबोनानै फुलमन ब्रह्म बे स्कुलनिनो गाहाय फोरोंगिरि बिथांखौ लाबोनानै जोङो दिनै सोंथि बिलाइखौ बेखेवनाय जाबाय आरो जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो आसा खालामदों दिनै जोंनि गारजियान बिथांमोनहा जोंखौ जेरैबायदि हेफाजाब खालामबाय आरो फरायसाफ्रा जेरैबायदि एग्जामाव बाहागो लाफैबाय गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो साबायखर जासिदों आरो दिनै जोङो नैबे आनजादनि गेजेरजों जे जोङो जोंनि फरायसाफोरखौ बोरै गुन गोनां सोलोंथाइजों बिथा खालामनानै जोङो बोरै गाव गावनि गोसोनि बोलो जाहाथे जोङो बर' बिजों फरायनानैबो जोङो साफा साफा सुबुं हिसाबै साक्सेस खालामनो हायो नैबेखौ बिथा खालामनानै जोङो दिनै गुबैयाव जोङो बेखौ खुंफुंनाय बे हाबाफारिफोरखौ जों लाबोबाय थानाय जादों दा जोंनि गेजेराव जोंनि फरायसाफोरनि गेजेराव गोबां दहाय जोंनि बेखेवगिरि आलासिया दहाय जोंनि स्पिचनि गेजेरजों जे बाथ्राफोरखौ बुंदों जे बर' बिजों फरायनाय जोंनि फरायसाफ्रा गोबां गावखौनो दुरबल खालामनानै लानाय नैबे थासारिया जोङो गोलाव समनिफ्राय जोङो खामानि मावबाय थानाय हिसाबै जोङो मोनदों नाथाय दिनै बर' बिजों फरायनानैबो जोंनि गेजेराव जिखिनि फरायसाफ्रा दिनै साक्सेस खालामनो हादों दा बेनिखायनो जोङो जोंनि नैबे इयुन जोंनि जि फरायसाफोर बिथांमोनहा जाहाथे बर' बिजों फरायनायनि गेजेरजोंनो गाव गावखौ सुबुं सम्पद हिसाबै दानो हायो बिनि मोनसे सांग्रां गोसो आरो गाव गावनि रोंगौथिखौ लानानै जाहाथे जोंनि जोलै जि 6, 7, 8 जों जिहेथु जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ थामथि खेबनि थाखाय जों खुंफुंदों आरो गोलाव समाव जोङो नैबे बोसोरथामनि गेजेराव जोङो खुंफुंनायाव जोंनि फरायसाफोरनिफ्राय जिनिखि गावनि रोंगौथिखौ जोङो दिन्थिबाय जोङो बेखायनो आसा खालामनो हायो जे बर' बिजों फरायनायनि गेजेरजोंनो गाव गावखौ सुबुं सम्पद हिसाबै जों दानानै लानो हायो बेनिखायनो जोङो मोनसे गोख्रों साहस लानानै जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बर' बिजोंजों फरायनानैनो जाथिखौ सिनायथि होनाय बुहुमाव जे गाव बर' बिजों फरायनानै आं सासे ओरै IAS अफिसार IPS अफिसार जानो हाबाय डक्टर इन्जिनियार जानो हाबाय नैबे बाथ्राखौ जों जाहाथे उदाहरन हिसाबै जोंनि लाइमोन बा फरायसाफ्रा बुंनो हायो जोंनि स्कुलनि फोरोंगिरि जोंनि दिथागिरि गारजेन बिथांमोनहा जोंखौ सापर्ट खालामनानै नैबे बोसोराव जे जोंखौ क्लास 6नि थाखाय 2252सा जोंनो एग्जामाव जिरायहोनो हानायनि थाखाय आङो साबायखर जासिदों आरो बेवहाय क्लास 7नि थाखाय 1908सा जोंनो फरायसा क्लास 7आव जोङो मोननो हादों आरो क्लास 8आव जोङो मोननो हादों आरो 9आव जोङो 8आव जोङो मोननो हादों 1767सा जोङो जोंनि फरायसाफोरखौ जोङो मोननो हादों दा बेनिखायनो नैबे फरायसाफोरनि गेजेराव जाय साबसिन जोंनो गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हागोन जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो बिथांमोननो बान्था होगोन आरो बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै गोसो होनानै एग्जामखौ लिरो बिनि थाखाय आङो गिबियावनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ गावनि गोग्गो देहा लानानै गावनि रोंगौथिखौ लानानै जाहाथे जोङो एग्जामाव मोजाङै आनजादखौ उथ्रिसार खालामनो हायो बिनि थाखाय आङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय आङो बिथांमोनखौ आनजादखौ मोजाङै लिरनो थाखाय आङो बे समाव खावलायदों दा आङो बेखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै आङो बेखौनो बुंगोन दा जिखिनि जोंनि फरायसाफोर गासै 5933सा जिखिनि फरायसाफ्रा जोंनि गेजेराव एग्जाम होबाय दा जोङो आसा खालामबावदोंमोन जे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव आरो बांसिनै बे एग्जामाव जिरायहोनो हायोमोनब्ला जोङो मोजां जागोन होननानै जोङो सानदोंमोन खारन बेवहाय आङो बेखौनो बुंथिनो सानदों जे दिनै बेवहाय जोङो फिसा मोनसे जिखिनि फिस लानाय जादों बिनि सायाव जोङो फेक्टर जोङो लानो गोनां गैया होननानैबो जोङो सिगाङाव फोरमायदों आरो दिनै एग्जामाव जिखिनि जोङो
गथ'फोरखौ गोसो होनानै जाहाथे जों बे एग्जामाव जिरायहोनो हायो बिनि थाखाय जोङो गार्जियान आरो फोरोंगिरि सारमोनखौ बेनिखायनो सिगाङावबो जोङो खावलायदों जाहाथे गासै फरायसाफोरखौ एग्जामाव लिरहोनो हानाय बायदि सुबिदाखौ खालामनानै होनांगौ बिनि थाखाय जोङो खावलायदोंमोनब्लाबो गासै फरायसाफोरखौ बेवहाय जिरायनाय जोङो नुवाखै। अब्लाबो जिखिनि क'क्राझार जिल्लानि थाखाय 5,937सा फरायसाफ्रा जि आनजादाव जिरायनो हाबाय बिनि थाखाय आङो बेनिखायनो फैगोन समाव जाहाथे जोंनि गासिबो फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायनो हायो आरो गावनि रोंगौथिखौ जोंनि गेजेराव दिन्थिनो हायो आरो गावनि इयुन जि माने थांनानै थानांगौनि थाखाय जाथिनि सिनायथि गावनि फारसे थांनानै थानायाव जाहाथे जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे साक्सेस खालामनो हानाय बायदि नैबे एग्जामनि गेजेरजों गावनि जिखिनि साहस आरो मन'बलफोरखौ लानानै थांनो हायो बिनि थाखाय जों क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जों बेखौनो खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव गासै फरायसाफोरखौ एग्जामाव जिरायहोनो हानाय बायदि जोंनि गार्जियान आरो फोरोंगिरिफ्रा जाहाथे बिनि सुबिदाखौ खालामनानै होयो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला हिसाबै जों बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो फिन आरो खावलायहरदों। गोजोन्थों। मोनबेसे मिरुफ्राव आनजादखौ लानाय जादों? दा जोंनि गासै मिरु हिसाबै जोंहा बेवहाय जोङो दतमायाव गासै मोनब्रैसो मिरुआव जों बे आनजादखौ खुंफुंदों आरो गुबुन गुबुन दखरायावबो थिग बिदिनो जोंनि गेजेराव जे मिरु हिसाबै बेवहाय दखरा हिसाबै जोंहा 21था बेवहाय आनजादनि मिरु दङ। बेवहाय गोबां बेवहाय दङ जे बासबारि आन्सलिक हिसाबै मिरु हिसाबै जोङो मोनसे जोङो बेवहाय खुंफुंनाय जादों आरो काजलगाव हिसाबै मोननै जोङो बेबादि हिसाबै बिदिनो मंलाजरा हिसाबै मोनथाम थिपकाइ हिसाबै जोङो बिदिनो मोनब्रैसो मोननै मिरुआव जोङो बेखौ खुंफुंनाय जादों। गसाइगाव हिसाबै जोङो बिदिनो 6थासो बेवहाय गासै मिरु हिसाबै जोङो 58था जे मिरुआव जोङो बे आनजादखौ जों खुंफुंदों। बेखिनियानो।